थांनाय सालाव बुबाग्रा बिनि तिप्रा मथा फाइनाय एडिसि चंगमारियाव भोट बातायलायनाय हनै साकलाय रोमानि यागलनो हास्तेनि जत एडिसि आमचेनि जुदा जुदा थायो तिप्रा मथानि आदंशक कक पिल्लायमुं फ्लेग कायलायमुं ताई आवाय खालायमुंनि हाय पान्डा सालो ब्रुम ब्रुमनो खालायनानै चेंगि रेखा कराक सालो आबाहायनो मांफलि नुगजाखा बिश्रामगंजनि पाथालिया घाट देवान बाजार हातिनि माथ कक्तमा साइमानखा देवान बाजाराव काisa लुकुथुम पान्डा खलायजाखा तिप्रा मथानि बखाक तै ओ लुकुथुम पान्डा नारवायराव कक नारथांनि ताबुंनि बीजेपी तै आईपीएफ टी हापांना सेलेङै ककराव सालायखा तै बुबाग्रानि ग्रेट टिप्रालेन्ड तुइबो कक सालायखा हिनै कक्तमा साइमानखा बिश्रामगंजनि सिमि शिबु देबबर्मानि कक्तमा चुमुई टीवी फेब्रुआरी যখন महाराजा जे बwskango एडिसनि बुट जों बासना नांनाय हिनि जखन चेंगै ताबो बुट बासनानि थाङै दंगो ओंखाय आबोनि बागैनो जों जतन अमन कबकनाय जों जतन सानाय जे जोंनो बुट दि हिनिया साबनो बुट दनाय जों अमसे जों मा वान सुगलायनाय साबनो बुट दखांके साबनो कप्लाय खाय ह कांके चिनि मानथाय सकताय बेबक जों माननाय किफिलि माननाय जों बुट मारलायनाय नखना नरं जे थांनाय 11 दिन हासक लामा कासुलाय फुरु जों ताबक आं साइजों नेता हनै चंगमाबाया बनो जों नेता हनै वान सुग्या ताम हमाले साइजों नेता हनै वान सुके बबिनि परिवार बिनि बागै से खलायनाय बबुनि बागै दफानि बागै बसामुं तांया जों आमोन बागै नायो जों ताबक साखि उदि सानाय तलानि लेभेलनि जत आमतायनि बररसे अमन नेता हनै जों सांगैनाय हागेसिनि दफानि सामुं तांजाङाय अमन नाहारि देस वान सुगै सामुं तांलायनाय आबोनि बागैनो आं साइजों नेता हमाबाय बनो जों नेता चंगिया आबोनि जत ताखुकताय बुकुकजोंनो जत जागा जों अकबनो मा पिसारो जों ताबक जों से नेता सिनामनाय जिनि दफा हायके हामक्रायनाय हायके जों आसक दिन बालगै फायमाने तलखा तलगैनो जों तंसिनाय जों ताय